रायजो राजाफ्रा जायखि नुवा बेखौ एसे माबा फन नाम्बारा बाव होनाय दंखायो। रायजोफ्रा बेखौ हमनांगौ, हमनानै ओमफ्राय बेनिफ्राय आंनो जेरैबाबो न'आव सफैनांगौ आंनि बिहामजोआ। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर, नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअखौ एसे हमनो हाखाबाय जानांगौ। दायो नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे शर्ट आपडेट लानानै फैदों। बे जाहैबाय नैबे सावगारियाव नुनाय मानसिया बिकास नार्जारिनि बिसि मधुस्मिता नार्जारि। बिहा फिसा सासेबो दङ। बिथाङा थांनाय 17 खालारनिफ्रायनो न'निफ्राय गोमानानै दं होननानै बुंदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा बेंकआव थांनो होननानै थांदोंमोन, नाथाय दिनैसिम बिथाङा न'आव दासिमबो फैफिनाखै। थ' बिनि थाखायनो बिथांनि बिहावा गावनि बिहामजोखौ जेरैखि जाया मानो न'आव फैनो थाखाय गुरै खावलायदों। थ' बिथाङा मा बुंदों, नोंथांमोना नैबे मोनसे भिडिअ नायनानै लाग्रोदो। ओरैबायदि जादों, आंनि बिहामजोआ दाख्लै 18 थारिख खालि फुङाव गामाखालि फोजाफेरामोन, ओइदिनखालि आंखौ फोजादों। बे फुङावनो फोजानानै ओंखाम संनांगौ ना संनाङा बाबा होनबाय। संनांगौ, आंहा जानानैल' थांगोन, लाङा हजों मालिकनाव मोनजागोन होननानै आङो बुंबाय। बेनिफ्राय संनानै होबाय, खावना होबाय। बेनिफ्राय बेरेन्सियाव जाखां लोंखां बेरेन्सियाव जिरायनानै बिहामजोआ फैसा नांगौमोनलै बाबा, बङाइयाव आं ओरैबायदि माबा दाख्लै पासबुक माबादोंमोन, बेखौ एटिएमखौ एसे माबा खालामनो एप्लाइ खालामनो होननानै बुंनानै बे फैसा नांगौ होनना बिदोंमोन आंनाव। बेनिफ्राय आं होनबाय फैसा आंनाव गैथ'वा, एकाउन्टनि फैसाबो गवाखै होननानै आं बुंदों। ओमफ्राय आं खामानियाव थांबाय। दाना फिसालाखौ बे गावनि फिसायखौ लानानै बे आवजारसिम दोनहैदोंनो, आं माबा लायनो होननानै बे एप्लाइ खालामहैनो होननानै थांदों जाहैदों। ओमफ्राय थांनानै दा थांबाय, थांनानै दा मानसिया फिसाया थांनो नागिरदोंमोननो, फिसाया थांनो नागिरनायाव बिसिया बादा होदोंनो, नों हिनजाव मानसि हारसिं बोरै थांनांगौरा, आंबो थांफानो होनदोंमोननो। ओमफ्राय बेखौ बिसिया बादा होबायनो, फैसा गैया बारा बुरजा होननानै फिसायखौ बादा होनानै गाव हारसिं थांबाय। थांनानै दाना फन हरबाय, जोङो 1थासोआव फन हरदोंमोन। ओमफ्राय खनसेल' रायज्लायबाय, बे खनसे रायज्लायनायाव दाना आरो दसेनो फनखौ अफ खालामबाय। अफ खालामनानै बेनिफ्राय उनाव आरो बुफिनबा रिङो हमा, रिङो हमा। दाना खनथामनि उनाव सुइस अफ लाबाय, फनखौ सुइस अफ लाबाय। बेनिफ्राय आं न'आव सफैबाय, खामानिनिफ्रायनो हरदों आं फनखौ, सुइस अफ लाबाय। सुइस अफ लानायानो लानाय, न'आव फैबा सोंबाय आङो, बिहामजोआ गैया गैया गैया। नेबाय, आवजाराव नेहैबाय जोङो खननै खननै थांनानै। ओमफ्राय न'आव दावराव दावसि जेबो गैखाया, ओरैनो गाव एकदम थगायनानै थांथारदों। आरो सोरजोंबा थांखोना ना गाव हारसिं थांखो, दा बबाव थांखो दा बे आंनि बिहामजो मधुस्मिता होननाया। ओमफ्राय दा बेखौ आंनो दा नांफिनगौ। आरो रायजो राजाफ्रा जायखि नुवा बेखौ एसे माबा फन नाम्बारा बाव होनाय दंखायो। रायजोफ्रा बेखौ हमनांगौ, हमनानै ओमफ्राय बेनिफ्राय आंनो जेरैबाबो न'आव सफैनांगौ, आंनि बिहामजोआ फैनांगौ।